बिबाय थानायानो खैबा बार दरखास्त होबा होनाय जाबाय बिनाय जाबा गैथ्रा मोनगोन होननानै बुंना खुलुमबाय लोगोफोर आंनि बे चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरलायबाय नै दाना भिडिअखौ नायलांबानो जाबाय दारि गोलावफोरा माने मा बुंदों जों माने बे बाराव प्रमदनो जोङो भट होनो हानाय नंला होनना बुंदों आरोना UP-BPL सरकारखौहाय जोंनो नांला जों दाना BPF-आव बेनि थाखाय जइन जानो फैदों बे खोथाखौ दारि गोलावफोरा बुंदों आरोना प्रमदनो जोङो थैब्लाबो भट होला प्रमदआ थगायसुला जोंखौ थगायबाय बेसेबांबा होनना बुंदों आरो दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांनो हागोन नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोना जोबजासे थेंक इउ BPF-आव जइन जानांगौ जों आगोलनिफ्रायनो जइन दङ गेजेरावहा गैया जाबाय बेनिखायनो दा जों अखान्थिनि कारणे BPF-आव जइन जादों आरो नि कारणे अखान्थि जादों आरो मायाव बहुत हिसाबै गोबां हिसाबै मायाव अखान्थि मोननानै दं अखान्थि मोनदों आरो जों माबे मोनसेखौ अखान्थि मोननानै दं जों थानाय लोंनाय जानाय माबा मोनसे खहाय बेफोरखौ जों मोना आरो गोबां बिदिनो जों मोनासै मोनाखै जों जेबो मोनाखै जोंनो मोनबो मोनसे बुस्थु होआसै UP-BPL-नि मेम्बारफोरनाव बा चेयारमेनफोरनाव सोंहैदोंना सोंहैदो खिन्थु काम गैया होआखै मोनगोन होननानै बुङो उनाव थगायो मोना मोनगोन होनना बुङो आरो उनाव गैला थगायो फायाखै उमुक फैगोन तुमुक फैगोन फैनायनि उनाव मोनगोन गोबां उन्नयननि खामानि मावदों होननानै बुंदों बा दिनै नोंसोरनि बेखिनि लामा बा गामि ओनसोलाव बेयावनो मोनसे लामा दं कालभार मोनसेखौनो बिबाय थानायानो खैबा बार दरखास्त होबा होनाय जाबाय बिनाय जाबा गैथ्रा मोनगोन होननानै बुंनानै थगायबाय गैला मोनासै सोरनाव बिदोंमोन बिसानियाव सोरनाव बेनि मा नाम बावगारो आं UP-BPL बे बाराव BPF-खौ नोंसोर मा खालामनो सानदों देरहाहोगोन ना होआ देरहागोन आरामसे देरहागोन देरहागोन देग्लाय देरहागोन एकदम नांगौ लाबाय गैला जोंनि माबाया उदांसारा दङना बेनो मिथिगोन ना आगोलनिफ्रायबो बे दङमोन ना थांनाय बारावहाय UP-BPL-नो भटखौ होदोंमोन नोंसोरो बिनि उनावबो नोंसोर दिनै जौगाथायखौ जेबो मोना दा मोनलिया आरो बिसोर दा बिसोरखौ होबा थानो हाया आरो जों जिबनावबो खान्थि जाया थैयानिफ्राय आं जाहैदो गाबोन सबनाय थांनोबो हागौ जों खिन्थु जोंनि गथ' गथायफोरालाय मा जागोन बिसोरनिथ' माबा मोनसे सुबिदा नांगौमोन ना दा बिसोरनो जिबादि लक्षणखौ नुबाय जों बिसोरनि दिनावथ' खान्थि जानायनि आखा गैला नुनाय आखा गैला ৰাজ্যতে মানে এতিয়া দিছপুৰতে আপোনালোকে গম পায় কংগ্ৰেছৰ কি অৱস্থা এতিয়া আছে জানো নাই আগত আমাৰ টংক বাহাদুৰে ইয়াত মন্ত্ৰী আছিল MLA আছিল সেই হিচাপে তেওঁলোকৰ অলপ হাৱাবিলাক আহিছিল ইফালে ইলিয়াছ আছিল সেইকাৰণে আমাৰ ৰৌতা সমষ্টিত কংগ্ৰেছৰ কিছু প্ৰভাৱ পৰিছিল আগত কিন্তু আজিৰ দিনত কোনো কংগ্ৰেছৰ এতিয়া প্ৰভাৱ নাই নেতাও নাই ইয়াত কৰ্মীও নাই গতিকে আহি থকা দিনত আজি এই ৰৌতা সমষ্টিত যি মানে সিদ্ধান্ত ল'ব লাগিব দুটা পাৰ্টিক সিদ্ধান্ত ল'ব লাগিব ইয়াত নাই এতিয়া কোনেও বিশ্বাস নকৰে কোনেও বিশ্বাসত নলয় আজি তাৰিখত বুজি পালে তো আমি শুনি আছো এতিয়া আজিৰ পৰা বোলে অৰুণোদয়ৰ মানে ফৰ্মবিলাক যি আকৌ প্ৰলোভনত ডুবাব বিচাৰিছে কাকবা কম দিব বিচাৰিছে কাকবা আৰ্থিকভাৱে যি কিবা দিম বুলি প্ৰবন্ধ দি পেলাই আজি আৰু UP-BPL-ত নিব বিচাৰিছে বিশ্বাস নকৰিব আপোনালোকে এই 5টা বছৰ তেওঁলোকে একো আমাক দিব নোৱাৰিলে এতিয়া এই নিৰ্বাচনৰ একেবাৰে প্ৰাক মুহূৰ্তত আজি মাত্ৰ 2 মাহ বাকী আছে নিৰ্বাচন হ'বলৈ আৰু 15 দিনৰ পিছত কণ্ডাক্ট হ'বলৈ গৈ আছে আপোনালোকৰ সুবিধা খুব পাব সেইবিলাক লোভত এতিয়া আপোনালোকে যাব নালাগে চিধা কথা আপোনালোকে আমাক নালাগে যি দিলে আপোনালোকে এই 5 বছৰত আমি যথেষ্ট পালোঁ আৰু বুজিলোঁ আৰু আপোনালোকৰ এই সহায় আমাক দৰকাৰ নাই আৰু এইটোৱে আমাৰ মাইনৰিটি ৰাইজৰ কাৰণে এটা কথাটো স্পষ্ট আপোনালোকক যদি সুৰক্ষা আৰু সহায় কৰিব হলে আপোনালোকৰ জনগোষ্ঠীৰ কাৰণে উন্নয়নৰ কাৰণে হলে
একমাত্ৰ হাগ্ৰামা মহিলাৰ নেতা আছে আপোনালোকৰ হৈ কাম কৰা আপোনালোকৰ হৈ মাতা আজি তেওঁলোকে 15 দিনত মাটিৰ পট্টা দিয়াৰ কথা কৈছিল আজি 5